खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल यूट्यूब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोनाथ' ससे भिडिअ क्लिप्स नायनानै मिथिखाबाय जानांगौ। देग्लाय जोङो फार्स्ट टाइम बैसागु मडार्न सं एलबाम भिडिअ बानायदों। बेजों लोगोसे देग्लायनि बोसोर गोदान रंजालि बैसागुखौ लोब्बा लाखिनानै आंनि लोगो नोंथांमोन गासै आंनि बैसोआव गेदेर एबा उन्दै बिदा फंबाय बिब' बिनानाव आनै आमाय आयंमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव खनसे फिन बरायग्रोनाय जाबाय। गोबाङानो जोंनि चेनेलखौ नायो आरो गोबाङानो नुवाखैबो जानांगौ। जायफोरा ससे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनो थाखाय डिसक्रिप्शनाव लिंक होनाय दङ, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनबाय थायोब्ला बेबायदिनो जोङो मोजांनिफ्राय मोजांसिन एक्टिं खालामलांबाय थानो नाजागोन। थ' नोंथांमोना जोंखौ बेफोरबायदिनो दा जेसेबांनाखि अननाय मोनदों अननाय होदों बिदिनो सापर्ट खालामलांबाय था। बे समाव हाम्फेया फंनैसो बुंगोन देग्लायनि रंजालि बैसागो जों लोब्बा लाखिनानै फंनैसो बुंहरदो। आसा खालामो नोंथांमोना जोंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै। थ' बिदिब्ला लोगोफोर देग्लायनि रंजालि बैसागु गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै दसे सम हाम्फेजों आंजों दसे रिल्स भिडिअ बानायनो नागिरदों आरोना, बेखौनो नोंथांमोननो देखायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि रिल्स भिडिअ बानायनायखौ नायलांबाय थादो। आङो नै एसे फानि खालामसै लोगोफोर, हासुङाव सोनानै दोनलै बाजेननायखौ जों मोसानोसै आरोना दसे। ओरैनो जाबाबो जायाबाबो नोंथांमोना कमेन्ट खालामलायदो। आरो जायफोरा जोंनि मिउजिक एलबाम भिडिअखौ मडार्न बैसागु संखौ नायाखै नोंथांमोना डिसक्रिप्शनाव होनाय दङ, नैबे दैम बसुमतारी चेनेलाव स्क्रिनाव होनायाव नुगासिनो दङ, बेवहाय थांनानै नायहैबानो जाबाय। हासुङाव सोनानै दोनलै बाजै स्लिम स्लिम जानायनि बयामाव सोनानै दोनलै बाजै गुफुर जानायनि हासुङाव सोनानै दोनलै बाजै स्लिम स्लिम जानायनि बैसागु बोथोरा जोबस्रांबानो लायथारनोसै आंलाय नोंनानाव ददेरेखौ नोंनानाव ददेरेखौ बयामाव सोना दोनदोंमोन आं सना गोरबोनि अननाय बेसेबा गोबावनि नोंनि थाखायनो माइब्रा बिदै बादि। लोगोफोर नायनो हागोन नै जोंना हाम्फेया एकदम बिराद लेट संबाय आरोना माइब्राखौ। माइब्रा संनो नागिरदों नै। अ माइब्रासि ओंखामसो। अ जौ गिसि नामा इयो? हो हाम्फे माइब्रायालाय माइब्रा दंना गैया? रागा जोंखादां। मोनलोंना मोनला देग्लाय माइब्राखौलाय नों संनायखौ? गोदैनो गोसोथाव सिथाबलायनाय। हैद माइब्रा गैयाबा जानाय नङालै। माथानिखौसो होगोन आं नोंनो। बिदिनो जाया। लोगोफोर कमेन्ट खालामहर सोर सोर माइब्रा लोंनो हाम्फेनि संनायखौ।